ओइ सोरां जों आइमोनाव थांनो नागिरदों मालायसो नङा जों नानिखौसो लायनो थांनो नागिरदों मोजाङानो होमबालाय ओमफ्राय नों थांफानो ना मानो थुदो थांनोबा मानोथो थांबावनो आंलाय नांथ'ला दे थाङोबालाय थुदो नों दाबो आंबो थांनोसै ज'नो नोंबो नोंसोर थांना फैदो आरो आइ आफामोना हारसिं जायोना बेबो मोनसेथ' आरो दे होमबा थाथ'दो दे जों थांनो ओंखारनोसै दे आरो होमबालाय बाजै सना जावलिया दा ओमफ्राय नोंहा हिनजावनि साम' संनाया जादो जानोसै आरो माथो उफायबाव आंथ' जाथाराहाय बेनि संनाय गुन्देन नांगौबा ओरैनो थागोन आङो जाजानाय संबासो जागोनथ' आरो जोंहा फ्रामा संनाय माथो जाबावगोन आरो थाथ' नङा दे नोंदिया नङाबा दा रागा जोंलायगोन ओंखारनानै दाबो जाया होननानै बाय होमबा ने नोंसिनानो मोजां जाबाय दे आरो साना संखांबायमोन आङो माबा सबायजों साम'खौ बा बरिया होमबाथ' ओं साना दिनै जानायनानै नायनो दे आदसा होमबा नोंनि बादिबा बिराद गोथाव जादों आरोना माथो होनबावनो गोथावालाय बिदिनोसै आरो फार्स्ट टाइम संनाय नालाय दे आरो होमबालाय नोंनि संनाय मजा बेफोरबायदि नोंनि खुगानिफ्राय थारिफ खोनायोबानो बिराद गोसा मोजां मोनो दे आरो आदसा रियेलि नंमारगौना नाथाय साना साम'खौलाय आं दानाखै दे मा होनखो नों माने आइया बुंदों आरो साम'खौ दाननांगौमोन होननानै आंथ' दानाखैना नाथाय नोंथ' बिदि ओरैनोबाबो जागोन ना नोङो मा होन नोङो जाजायो नामा बिदि जानला माला दा सोर जागोन बेखौ नोंसानो माया जागोन नामा आइयालाय मानो जानो सोरां नोंनो जागोन दे आरो सोरनाव मायाथ' संथिना नांगौ बिदि माथो होनबालाय रावबो खिन्थाया नालाय बेखायनो आङो संबाय आरो जानला मोनलानो बेनोलाय माया रानि नामा दे आरो सोरां नेक्स्ट टाइमाव गोथाव संना होगोन दे आङो इउटुबफोराव नायैनो नोङो मा नोङो बा दिनै माथो गोथावानो जामारदों मम'आबो नै बिमा औ हा दे जाहरदो हा माथो सानाबनानै दिन नोंहालाय माथो होनबावनो बोराय जास्ट थिंकिं एबाउट जुरि बिहामजो दे आरो माब्लाबाथ' हरफिनखागोन ना बियो नै खोनाबायना जुदि मिन्थिनायमोनबा बहा दं बियो आंथ' दानो थांनानै लायगौमोनहाय नाथाय मा खालामनो हनै जेबोखौनो मिन्थियाबा फनखौबो आरो नाम्बारखौनो सोलायबाय थायो आंहा फिसौखौ नायनो लुगैनाया हाथारला गैया फट'फोर नुबाय बायबाबो हामगौमोन लायो गैयाहाय माथो बोराय फिसौ मोननानैबो फिसौ गैयि बायदि जोंफोरा दे आरो दाथ' बेखौ सानबो माथो मोनबावनो ओइ हा माथो साम' ओंख्रि संदों होन्दोंमोनलाय बोरोथो ओमफ्रायलाय आंथ' जाजेननोबो मोनासै माथो दाबो एसे मोजां लाबोलायदोंमोन आङो हा संखोना संदाफालाय संनायालाय संदोंमोनहाय बोराय नाथायबा आंबो सङाखै इनि बिहामजोआबो सङासै हा माथो संदोंबो होनो सङाखैबो होनो हा माथो होनाय जाखो बेलाय माया बिहामजोखौसो संनो होनायदोंमोन आङो नाथायबा दा साम'खौथ' बोरै जाबावनो संनायानो जायासै ना दे बोराय जेबो नङा आं माब्लाबा संनानै जाहोफिननोसै नै मोजां लाबोबाबो हा मानो बिदि मानसिखौ संहोनानै लस खालामनांगौ जाखो एथ' मोजां लाबोदोंमोन आङो दा मा जाबावनांगौ जाखो देहाय जाबाय दे हाब माब्लाबा जाफिनदो रोङा फ्रामा मानसिखौलाय बिदि मानोथो खामानि थिननांगौ नङा मालाय जायासैना नोंनाबो एसे खस्थ' मोनथों होननानैसो मावहोनायदोंमोनहाय आङो जायखिया दे संहोबाय नालाय संहोबाय एसे मोजां खिन्थाना होबालाय माथो जायोमोन फालाय दे जेबो साननांला बबे दखाननिफ्राय लाबोआसै मम'खौलाय गोथाव जादोंना जायाखैबा गोथावखौलाय हाबि लाबोबाय थाग्रानिफ्राय लाबोबाय जों बायबाय थाग्रानिफ्राय हाबाब जुरि बिहामजोआसो खम गोथाव मोनोमोन नङा होनबा गोसोखाङोलै बिमा जुरि बिहामजोखौबो बेसेबां अननानै लानानै फैबाय थायोमोन आङो जुरि आइनोबो आबासाना आं माम सङैनो दे
नों थाथ' दे बेवहायनो गेलेबाय थाथ' आरो बोरैबा दुम मोनगोन दे बेयावनो दलद जिरायनानै थाबाय था नोङो दै भेरि गुड बिदिनो जानांगौ आरो मा ओं नङाबालाय माखौ जानांगौ जोंलाय मा संसै आरो आङो दानिफ्रायनो दद' सोंनो रोंग्रा जादों बियो थोद आबासोना दङथ' आबा अमा बेदरानो दोङो बदमास थाथ' होमबा गोसो बिराद मोजां मोनलाय लांला दिनै माथो होनबावनो आंनि जिउखौलाय माथो सोथोब होनालाय आंलाय माथो नाम्बाराबो गोदानसोलै ओमफ्राय आं हमना हमा जाखो हेलौ माथो जेबो रायलायाब्रा मालाय हरनानै रायलाया नामा नोंलाय सोरथो ओमफ्राय ओइ साला सोरथो गथ' जालायखो ओमफ्रायलाय मा होनखोथाय सना बारा बुजिलाङासिनो आङो दाथ' आं मा नांसिना बावनो दिनै नोंनि आइ गैया नामा नोंनि आइया सोरथो जाखोब्रा बे गथ'जोंलाय माथो रायलायनांगौ जाखो आंलाय दानसैलां फनखौनो बोरैबासो थुफ्लांदों खोमालै मानोबा दोननोबो बादों दिनै मानोबा बे गथ'नि गारांखौ बिराद मोजां मोनदोंलाय आं खोनासंनो आच्छा ओमफ्राय मा खालामदों नों आरे बाबा दाथ' बोरैथो लाङो आंलाय आमामखौ सना नोंबा बहा दं देनाय आच्छा ओमफ्राय नोंसिना बाबायालाय सना मा होनखो सोर खिन्था नोंनो नोंसिना नोमफाया जेजे होननानै माबायदि गथ'लै बेलाय गावनि बिफाखौनो गाज्रि होनबाय आरोना हामा दे सना बिदि होनो हामा नोंसिना आइया खिन्थाखै नोंनो बिदि होनो हामा होननानै दे होनबा जोंहा आं दोनथ'नोसै दे बे गथ'जोंलाय माथो रायलायबाय थाबावनो आंलाय दे होमबा दे आदा सना सोरजों रायलायबाय थाखो नोंलाय जुरिसोना माथोलै आबा होदो सोरजों रायलायदों नोङो सोरजों रायलायखो नों आबा हा बेथ' सोरांनिसो नाम्बार जुरि मानो हरदों नोंलाय सोरां मावजि बुन्दा बेवहाय जायखिजाया खोनासंलाय जुरि प्लिज ना खेबसेल' फनखौ दाननाङा नोंनि खोथा खोनासंनो थाखाय आंनाव जेबो टाइम गैया मिन्थिबाय सोरां मावजि बुन्दा
बेथा सना हामाना बेफोरबायदि हरलाबायनो मानो जानला मानला थुवा नोंलाय नाम्बारखौलाय इयो दानो मा जाखोमोन दिनै हामा आबा हामा बिदि रावजोंबो रायलायलाबायनो नाङा दे नाम्बारखौनो ब्लकसो खालामना दोननांसिगोन आङो ओहो आबा बेफोरबायदि खालामनाङामोन ना नोङो नोंखौ आं ओरैनो बे मानसिनिफ्राय गोजानाव दोनो आरो नों फनसो थुबावबाय आबा मा होनबा आंनि फिसालाजोंसो रायलायगासिनोमोन आंनि फिसालाया एसे मोजां रायलायनो रोंलायबाय गैलाबो दा ब्लक खालामबायबो आंखौ नोंहा रायलायबा मा लस जागौमोन दिनै जुदि औहाय आब' सना गाइखेर दायो लोंदो दे आब' दे ओं आबौ ओं मम' जोंनि मम' ने दा मम' खानायाव आबौजों थांफा दे जोंहा दे आबौ दे थांबानो जाबाय नै आंनिया गाइखेरखौ लांनोसै आङो दे आबिला बिमायासो मैया बुंदोंमोन गाइखेरखौ नांगौ होननानै दायो हैनोसै आङो दसे दिनैथ' आरो एसे बुरजायैनो ओंखारखादोंबालाय ओरैनोथ' आङो हरनो बायो जोंहा आबौ फिसौनोनो नांगौ जायो नालाय नै आबौ सना ओंहाय आबौ ओं मम'आनो बुरजा बुरजाथार जोंनिया नै माथो बिबै फिसौ बेवहायसो मम' नायफैदों आबा मालाय मम' गिदिर गिदिर नायदों आरोहाय मा मम'आथ' गिदिर गिदिरथारहाय आबा ओमफ्राय दायो नों सौजानो गिया मम'जों भेरि गुड आबा सना बेसो दा जोरिनि फिसालाया बेफोरबायदिनो जेबो गिलाबायनो नाङा आरो आबा हाबाब आंसो गिबावो आबौ आयौ आयौ आबा सना आबैयासो मम'खौ गिबावो नों गिया ने जारलासो जागोनहाय आबौ नोंजोंबो नंगौ नामा आबा आबा सना आंहा साहासो लोङोहाय मा गोथाव फुदुंनानै मिन्थिबाय नै नानि दिनैहायथ' गाइखेराबो एसे बुरजायै ओंखारदोंमोन बे हाबिला बिमाया सोंदोंमोन नालाय एसे हैनोसै नामा आङो हैबानो जाबाय ना मादै माथो जाखो आरो जोंहा आजायाबो लोंबायानो थाखायोबा औ हाबैनोथ' आरो दे होमबालाय दा हैना फैनोसै आङो र' मादै मोनसे खोथामोन आरो हामाथो खोथामोनबा आं सानदोंमोन आरो मादै नोंसोरथ' बाहेरायावबो बांद्राय थांनायानो जाया थांबाबोथ' हाथायसिमल'सो ओंहाय नानि एखनबा मैगंफोर लांनायल'सो जायो हाथायफोरावबो ओरैनो थांनायालाय जेरावबो थांनायानो जाखाया नों फैसा आंजों आरोथ' आं सानदों दिनैहाय जोङो न'आव ओंखाम जाथ'ला नामा आयु हामानोसै नानि माने जोङो दिनैहाय बाहेरायाव दसे बेरायनोसै नामा हाबाब बहायथ' बेरायहैनांगौ जोंलाय औ आदैखौबो नोंखौबो दिनैहाय आङो बेरायनो लांसै नामा बाहेरायाव नाथाय नानि बास जेबो नाथाय नुथाय गैलिया दिनैहाय दसे बेरायनानै फैनोसै ओमफ्रायो हजोंनो मायबा मोनसे जानानै फैनोसै न' आरोथ' नै मादै न'नि ओंखाम ओंख्रिखौथ' जों जेब्लायबो जाखायो न' दिनैहाय आं नोंसोरखौ रेस्टुरेन्टफोराव मोजाङावनो लांनोसै आयु हा बेफोरबायदियावथ' जों थांफेरथाराखैहाय रानि जेरावबो टाउनफ्रावबो बेखायनोथ' दिनैहाय नोंसाजोआ नोंसोरखौ लांनोसै आरो दे आरो होमबालाय नानि दा नोमथायखौ बुंनाय नायनोसै आङो नोमथायाबोथ' आरो थांफेराखै बिदियाव थांफेरै जायगायावथ' थांनांगौ न' थ' दे होमबालाय दायो थांदिनि ज'नो दे होमबालाय दायो थांलायनोसै र' गाइखेरखौ हैना फैग्रोनि आं थाथ'
नै जोंहा आबौ फिसानोबो आराम फुदुंनानै गालांखानोसै आङो दे दायो आं फुदुंबाबो जागोन न दे आंनो फुदुंलांनोसै ओं आबा ओं नोमबाय आरो नोमबोखौबो दिनैहाय बेरायनो लांनोसै मिन्थिबाय ओमफ्राय जोंहा गोथाव गोथाव जाहैनोसै रेस्टुरेन्टफोराव औ गोथाव गोथाव जागोनथ' आरो मा जोंनि थाखाय गोबां खालामबाय आदै मादैमोना बेनिखायनो दा आंनि बारिसै न हानायमानि खुसिखौ होनो नाजागोन आं नोंसोरनो दाथ' नै आबा मैयानि रायलायनायजों न माब्लाबाबो दारायलायसै हा बेफोरबायदि मानसिजों आबा रावखौ खोनाबानो दारायलायखा ओं आबा ओं बिराद बिराद जेजे मिन्थिबाय सबसे नाम्बार 1 जेजेया बेनो आबा आरोथ' बे गारांखौनो आबा मोजाङै खोनासंनानै लाखा मिन्थिबाय माब्लाबा खोनायोबा एकदम गोजान जानानै थाखा ओं आंनि फिसा हौवा सना गाज्रि माथो होनबावनो आबा सना जोंनि जिउआनो माथो होनबावनो आबा आयो आंनि आबा सना किसी की नजर ना लगे आंनि बेटा सनाखौ हिर' नुदों आरो मा आबै आबौमोनहाबो ओंखारगासिनोथ' ओंथ' आबा जों फावा थांनोसै आबै आबौमोनहाबो ओंखारदोंना ओंखाराखै नायनाय आयु जखरा एखनबा सम सम माथो आंहा फिसालाया बिफा बायदि नुथारोहाय नाथाय नुवामालाय माथो जानोसै आंनि आबा सनियालाय जेरैबायदि आं लुगैगोन बिदिसो जागोन दा नाथाय आंहा फिसालाया मोनसे मिस्टेक खालामबाय न फनखौबो लाफ्लांनानै गथ'आ जायनाव थुनाङा बेनावसो थुबायना आंनि गोसोआथ' लुगैयो नोंनि राव नोंनि महर मोखां गासैनिफ्रायबो गोजान जानानै थाथों आंनि फिसाया मानसियानो नोंजों जिबायदि हो नोंखौ आरो निमाहा खालामनो आङो माखौबा हे साला सिन्था भाबना जाबाय थानानैलाय माथो मोननोसै आंहा जि खालामनांगौ जि मावनांगौ गासैबो खालामलांबाय थागोन एबारथ' आंनि जिउआव टेनसननि जेबो जायगा गैखाला मिथिद' जोंहा आदैनोबो गारिखौनो गंसे स्राय बायनानै होनोसै दे आङो आं थासान्दियाव नोंसोरखौ गासैबो जेसे खुसि होनो हायो होगोन दे आङो र' दिनैहायनो नायबोखानोसै गारिफोरखौबो बे जिउ मोनसेयाव खुसि थायाबा माथो मुलाम्फा सानसेब्लाबोथ' बे जिउआ जोबनानै थांगोन अब्लाना माथो खालामनो दुखु दाहाखौलाय लानानैलाय बेफोरलाय मानसिनि जिउआ जोबनानै थांखाया हाय रानि ओंखारनायालाय ओंखारबायमोन जानला मानलासोहाय आंनिया वाव मादै बिराद मोजां नुखादों माथो नङाहाय रानि जानला मानलासो आंनिया दे जागोन दे ओमफ्राय आदैना जाबायमोन जानायालाय जाबायमोन बेनाबोथ' ओइ बोराय हा फैद'हाय हा बेसेथो ओंखारबावगोन दे मादै गाव जेरैखि ओंखारदोला ओइ ओमफ्राय जों थांनायासो माजों थांगोनबा रानि बिनिफ्रायथ' आरो गारि रिक्साफोर मोननोथ' गोबाव सम लागोनहाय ओरैनो टाउनसिम थांनोबाथ' जि नेनांखायो हाब दालाय बबाव ओहो मादै नैबे जुरि थानायाव मानिथो सिन्था ओमफ्रायो नोंनि फिसाजो थानायाव जेबो सिन्था खालामनाङा गारि लिंहरखादों नङाना फैगासिनो हाबाब हा माला लिंहरब्रबखोहाय नोंलाय आखौथ' बुङो आंलाय मादै जुरिसो आङो लेट्स गो मादै दिनै मज्जा बेरायनानै फैनोसै जोंहा औ हा जिउआव खेबसे बेरायनानै फैयाबा दे होमबालाय थांमारनोसै दिनैनो